बे Swrang LAMA BODO इउटुब चेनेलनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानो। आंनि भिडिअ मात्र मटिभेसन आरो इडुकेसन बादि टाइपल' थाङो आरो माखासे मा बाथ्रा बुंनो नोंथांमोन दा फंनैसो बाथ्रा लाना फैदों आं नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना मानिया नोंथांमोननि गोसोनि बाथ्रा। दानि थासारिखौ नायनानै जों फेसबुकआव गोबां बायदि बायदि नुनो मोनगासिनो दङ। बे बाथ्राखौनो लाना बुंनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव। दा आफसोस जायो आरो जों सोरबा सासेया फासि नांनानै थैयोबा आयै मानो बिदि जाखो, मानो बिदि दुखुथियानो मानो बिदि थैनांखो, बेफोरबायदि जोंनि गोसोआव दुखु मोनोना। जाब्लासो जाथाया जानानै थांब्लासो गोसोआव दुखु फैयो। नाथाय जों बिनि सिगां जोङो मा खामानि मावनांगौ जों बेखौ जों रावबो दाबो हात लानो रोङाखै आरो रावबो आग बारायनो रोङाखै। दिनै सोरबानो गुबुन जाथिखौ लाबाय, सोरबानो माबा अबेबा लाना खारदोंनो, सोरबानो फिसाइ गोनां बा गथ' गोनांफ्राबो गारना खारदोंनो। बेबायदि आंनाव गोबां बोसोरसे जालायनाय माखासे आंनि उनफोरनि माखासे भिडिअ दङ। नोंथांमोन आं गोबां मोजां रावजों खोथा बुंबोनाय दङ। नोंथांमोना बे उनफोरनि भिडिअखौ नायबा नोंथांमोना माखासे नायनानै मोनसे ओंथि गियान मोनगोन। दा माखासे आं बे बाथ्राखौनो आं बुंनो लुबैयो नोंथांमोननि गेजेराव। जोंनि दा बर'नि गेजेराव सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां जाबाय, बांबाय। दा फरायनायाबो बांबाय, सोलोंथाइ लानायफ्राबो गोबां बांबायानो। नाथाय जुगा सोलायबाय होननानै बुङो गोबां मानसिफ्रा। नाथाय जुगा सोलायाखै, जुगा बेनो बे दं। नाथाय मानसिनि गोसोआसो सोलायगासिनो दं नोंथांमोन। दिनै आं फंसे बाथ्रा बेखौ बुंनो सानदों। जों जेसेबांनाखि मानसिनि बेफारफोरखौ दा जों बायदि बायदि भिडिअ नुनो मोनो आरो जों गोबां वाट्सएपफोराव जोंनो गोबां बायदि बायदि भिडिअबो हरो। जों नाथाय आगारजोबनो हाया फुल डिटेल्स मोनैनि थाखाय। बेनिखायनो जोङो ग्रुपाव थानांगौ जायो। दा जों गोसोजों बुंनानै सोरखौबा जों गियान होनो गोसो जायो। आजिखालि जुगा ओरैबायदि जादों, सोरबा हादोरनि दैदेनगिरि थाब्लाबो नोंथांमोनखौ कभार खालामनो हायि बायदि जानानै दङ। आरो कभार खालामनो थांबाबो, होबथानो थांबाबो नोंथां जायफोर सुबुंफ्रा गाज्रि आखुआव थांदों बिसोरो गाज्रि मोननायसो जायो। दा बादा होबाबो दायसो जायो, माबा मोनसे हेंथा बुंबाबो दायसो जायो। दा बिनिखायनो दा जों गाव गावनि लाइफआव गावनो साननो गोनां जाना फैदों नोंथांमोन। मानो होनब्ला जेब्ला उनाव जाथाय जानायनि उनावसो हैद आं बिदि जायामोनलै, बिदि खालामामोनलै सानना लायो। नाथाय बेबादि दाजा। ससियेल मिडियानि गेजेराव जों गोबां जाथायफोरखौ जों नुबोगासिनो दंखायो आरो मोनफ्रोमबो मानसिफोरनि आखायावनो मबाइल दंजोबखासै। नाथाय जों जाथायफोरखौ जों नुबाय थायो। नाथाय जोङो बेफोरनिफ्राय माबोरै रैखाथियाव थानो हागोन, माबोरै बासिना थानो हागोन, जों बेखौसो जों साननांसिगौ आजिखालि। दिनै जों माबा मोनसे जाथाय जायोब्ला जोङो हादोर दैदेनगिरिफ्रानो दायथ' लाया, होबथाया, बेफोरबायदि साननाय फैयो। दा आं मोनसे पार्सनेलिटि बांसिन आंनि गोसोआव दुखु मोननाया बेनो जादों, सासे हिनजावसा नार्स बे फासि नांना थैनाय नोंथांमोनाबो फेसबुकाव भाइरेल जानाय नुनो मोनदों। दा बिनि बिखय आं माखासे लाना बुंनो सानदों। नाथाय मानसिनि जिउ थैनाया बांसिन गेदेर। मानसिनि जिउ रुंसारि जानाया बैसो जायालाबानो थैनाय, सोरजोंबा माबा मोनसे खालामजाना थैनाय बा गावनो थैनाय, बेफोर बिराद मोनसे माबा आदा बैसोआव थैनाया बिराद गावनि थाखाय माने खहाबो आरो मानसिफोरखौ दुखु होनायबो जायो। दा बेनो आरोना माखासे दा बेखौ लानानै जोङो थैनो थांबा जों आफसोस मोनो। नाथाय बे थैयैनि सिगां बा बेफोरबायदि जाथाय जानाङानि सिगां, जेनेबा हिनजाव लानाय गारना खारनाय बेफोरबायदि जायैनि सिगां, सोरबा गुबुन जाथिखौ लाना खारनाय, सोरबा सिख्लाफ्रा लांखुमाना फानखुमा जानाय, बेफोरबायदि जायैनि सिगां जों मोनसे मा खामानि मावनानै जों बेफोरखौ होबथानो हागोन, नैबेखौसो जों दा साननो गोनांसोमोन। नाथाय बेफोरखौ दा माने दैदेनगिरिफ्रानो हमथानो हायाखै, होबथानोबो हायाखै। दा मोनसे बाथ्रा साननो गोनां, मोनफ्रोमबो जेनेबा सेंग्रा सिख्लायानो जा, नङा होमबा, बा सोरबा हाबा जानायानो जा, सोरबा हाबा जायियानो जा, दा आं बे बाथ्राखौल' बुंनो सानदों। जोङो सिन्था खालामनो गोनां आरो गाव गावनि लाइफआव गावखौ मोजां खालामनो गोनांसो। बे मोनसे खामानिखौ जों जिखुनु मोनसे खामानि मावनो थाङोब्ला जों सानग्रोनो गोनांसो आजिखालि मुगाया। नाथाय गोरोन्थि जानायनि उनाव, थैखांनायनि उनाव, माबा मोनसे जाथाय जाखांनायनि उनाव बेखौ माबाबो सल्भ खालामनो हाया आरो नोंथांनि दागियानो दागि थानाय जाखायो। बेबादि मोनसे समस्या जानो गोनां जाना फैगासिनो दं। नाथाय गाव गावनो फोसाबना लानो गोनां नोंथांमोन। जों रावखौबो ख'खा जानो गोनांथि गैला। जों फैगौ समफ्राव मा जागोन बेखौ जों सिन्था खालामनानै गावखौ फोसाबना लानो गोनां जानानै फैदों बे समस्याया। दा बेबायदिनो जों फेसबुक ससियेल मिडियाआव नुबाय थायो आरो जों बेफोर बाथ्राखौ नुनानै जों नोंथांमोननि सिगाङाव बुङो। नाथाय होनबाबो नोंथांमोननि थाखाय जों बुंब्लाबो जोंनि देहाया नांखाया नोंथांमोननियाव। जाय नोंथांमोन होननानै गासैखौबो बुङाखै, जायफोर बेफोरबायदि गाज्रि लामायाव थाङो बिसोरखौसो आं बुंदों।
दा मोनसे राहा लामाखौ लानांगौ आंनि थाखाय बेफोरबायदि आं हास्थायो नाथाय दासिमबो नुनो मोननाय जायगायाव जों बोसोरसे जालायनाय माखासे जोंनि माखासे भिडिअ बानायनाय दङ दासिमबो जोंनि बेफोर जाथायफ्रानो जाबायानो थायो नाथाय आङो बहुत दिन 6-7-8 माससो आं बेबायदि द्रप थाबाय आं भिडिअ बानायना लाबानो थानाया नाथाय होमबाबो बेफोर सल्भ जासिगोन खोमा मोजां सोलायजोबसिगोन जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि साननायाव फैयो नाथाय सोलायनायाव गैया जों दा मा खालामनो जों नुयो नोंथांमोननि सायाव जों खोन्थायो दा बेल'सो दा बेनो आरो नोंथांमोन गाव गावनि लाइफखौ गावबा गाव फोसाबनो नाजा आरोना आंथ' बुंग्राल'सो नोंथांमोननि गोसोआवसो मा साननानै दं